गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय मोजां मोननाय बावहरनाय जाबाय दे। ओमफ्राय मोसागोना मोसाया जाखो? मोसागोन ना? आरो जायलाय बोरै आरो जागोन ना? आरो जों उन सोखा होननानै मोसागासिनो थाबा बोरै जानांगौ जाखो? उनबाबो मोसानांगोन दे। आरो मादैमोना गसंनोथ' हानाय नङा जाहैबाय ने? आखाइखौ हमनो हागोन ना? gimana kalau dosen guardian lo misalnya kita mau bangsa apa lagi orang yang benar-benar orang benar kau ada. Thank you. Thank you. Kerana ni apa? Kami kan dosen yang nak kau ada. Okay. आरो मोनसे खोथा दिनैनि कमिटि दिनैनि जे खुंफुं आफाद आङो गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच आंखौ लिंहरनायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों सफैनानै आं सानाखैमोन जे एथबां ऑडियन्स नोंथांमोनखौ नुनो मोनगोन होननानै सानाखैमोन आंनि एक्सपेक्टेशना उल्टा जाबाय आरोना आङो सानदोंमोन बारा बुरजा फैनाय नङा दांनो खिन्थु नोंथांमोनखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आंबो रंजाखांदों गोसोआ आंनाबो ओमफ्राय फैनाय समावथ' खायफाया नुबोदों जानांगौ आंबो नांथानानैसो दंमोन लामायाव नांथानानै दंमोन बेसे गोबाव ओमफ्राय एसे उनाव जोंहा कमिटिनि अननायाव सफैबाय थाबैनो ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों दिनै आंखौ जेरै रिसिभ खालामदों थेंक इउ जोबोद मोजां रिसिभ खालामदों थेंक इउ सो माच आरो अननाय मोनलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय दे बयनिसिमबो मोसानांगोन दे अके
Thank you. दा मोजांथ' मोनदोंना मोनाखै जाखो? मोनदोंना? आच्छा दे आं सोंना लानि आं फैदों जे दिनै नोंथांमोना मोजां मोनगोन ना मोनाखै? मोनदों ने? मोनथारदोंना मोनाखै जाखो? आखाइ थिखोलाय मोनदोंबा? मोनदों ने? ओरैजाय मोनदोंना मोनाखै? मोनदों ने? होमबा बिराद मोसानांगोन दे जागोन ना? जायगा थोआखै ना? मा एवगासिनो ओरैजायलाय आङो गारामायाव हाबफैदों